14 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव जेसेबां गामि दङ बे गामिनि गावबुराफोरखौ जयै नैबे निज्लानि पिकनिक स्पट बेनि पिकनिक स्पट बैग्रि बिफां सिङाव दिनै जोबोद मोजां मिटिं जादों। जोंनि ओनसोलनि बिभिन्न समस्याफोर बेनि सायाव जों सावरायलायदों आरो गावबुराफोरनि जि माने इन्स्टिटिउसन गावबुरा जि सिस्टेम बे सिस्टेमा बोरै फैदों भबिष्यतसिम बोरै लांनांगोन आरो गावबुराफोरनो गावबुरा हिसाबै मोनसे गामिनि जिहेतु गाहाय मानसि जायो बे गाहाय मानसिनि थांनानै थानायनि बेबस्था बिसिनि अफिसियेल स्टेटास बेफोरनि सायाव सावरायलायनाय जादों। जि खामानिफोरखौ बिटिसि सरकार हिसाबै मावनो थाखाय खामानि दं बेफोरखौ सावरायलायनानै बिटिसि सरकारजों मोजाङै बुजा बुजियाव फैनानै बोरै सहाय सहजुगिता खालामलायनो हागोन बेफोरखौ सावरायलायनाय जादों। बयबो फैजोबदों आरो गमामायै बे गावबुरा बिथांमोनहा जेरैबायदि गाव गावनि समाजखौ लानानै खामानि मावनायनि आरो ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनायनि जेसेबां जेरैबायदि इच्छुक बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो बयबो खौसेथार गावबुराफ्रा एक गथथार आरो बे गावबुराफ्रा जयैनो सामाजिक भाबैबो जयैनो थागोन ओनसोलाव जौगानायनि खामानि दामानिनि सायावबो जयैनो बिथांमोनहा सरकारखौ सहाय जगिता होगोन आरो राजनैतिक भाबैबो बिथांमोनहा जयैनो थानानै इउपिपिएल दोलोखौ समर्थन होनायनि थाखाय बिथांमोनहा दिनै रेडि। माखासे गावबुरा बिथांमोनखौ जों नुयो मावनांगौ हाबाफोरखौ माखासे गोहैलो गोथौजों एक्टिभ रल लायालासे खामानि मावनायखौ जों नुयो। दा सरकारा मोनसे सिद्धान्तआव फैदों जे मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा अफिसियेलि रिकगनाइज्ड गावबुरा होनाय जागोन आरो बिथांमोननो एसे बेथन हिसाबै रांनि अनसुंथाइबो होगोन। दा अब्ला बेनि थाखाय बे व्यक्तिनि क्वालिफिकेसन ना मा जागोन बैसोआ बेसेबां जागोन बेफोरबो गासिबो क्राइटेरियाव दंखाजोबो। बे हिसाबै गामिनि मानसिफ्रानो ओरैबायदि मानसिखौ बासिनानै हरखागोन गावबुरा हिसाबै जायहा समाजनि सिन्था खालामो जायहा समाजनि खामानि मावो जायहा गामिनि समस्याफोरनि खोथा मिन्थिगौ आरो बेखौ लानानै सरकारजों थांनानै सरकारजों मोजाङै बाहागो लाफानानै समाधान खालामनो हागोन बेबायदि व्यक्तिफोरखौसो गामिनि मानसिफ्रानो बासिनो मोननायनि बे अधिकारा दंखायो। गतिके आं सानो बे बेलायाव सोरबा गावबुराया अबहेला खामानि मावा बेबायदि जानाय नङा होननानै आं आसा खालामो। सासे गावबुरा जानोबा बिथांनि बैसोआ बेसेबांसो जानांगौ? बिथांनि बैसोखौ जोंनि आगोलनि सरकारनि दिनावहाय जोङो 35 इयार्स दोनबोदों। सावरायलायनायनि गेजेराव बेखौ बुंलायनाय जादोंमोन जे 25 बोसोर जायोब्लानो सासे मानसिया एमएलए दारायनो हायो एमपि दारायनो हायो केन्द्रीय मन्त्रि जानो हायो आरो रायजो मन्त्रि जानो हायो अब्ला गावबुरानि थाखाय 25 बैसोआनो जागोन। दा बेहाय गावबुरानि मिनिंनि सायाव जोङो सावरायलायदों। गामिनि सासे गाहेला मानसि बोराय मानसि मिनिङा बेनो ओंखायनो 25 बोसोर बैसोआ सासे एकदम उन्दै सेंग्रा जालाय जाथारो। बेनि थाखाय बेखौ बारायनानै 35 इयार्ससिम 35 इयार्स एन्ड मर होननाय जादों। दा बेखौनो लाखियो ना बेखौ आरोबाव सोलाय सोल' खालामो दानि सरकारा बेखौ सालिजारि खालामगोन। आरो क्वालिफिकेसन हिसाबै जिहेतु गावबुरा जाहैबाय दैनन्दिन जिबनाव गोबां अफिसार्सफोरजों दिनैनि दिनावहाय थाफानानै खामानि मावनो प्रयजन जायो आरो बिनिखाय एसे भाषाफोर बुंनो हानाय लिरनो हानाय दरखास्त' होनो हानाय बेबायदि व्यक्ति नांगौ होननानै क्वालिफिकेसनखौ मेट्रिक पास जानांगौ होननानै बुंलायलायनाय जादोंमोन। बेखौनो रुलाव लाबोनाय जादोंमोन।